ओइ आंनो दिनैनो 5,000 फैसा नांगौमोन 5,000 फैसा 5,000 फैसाखौ मानो नांगौ नोंलाय मा बायनो मा मानो नांगौ खानायानो नुवाखै नायजाला राब जाजोब्बाय खानायबो जाहैनो आङो बेखायनो नांगौ आं दिनैनो खानायबोनो बेबो 5,000 मानि आं दाखालि आधा किल' अमा बेदर बाखि जानाय आदै खावब्लानि बेखौनो हैनो हायाखै मानि बेगानो खालि जानासो दं आंना नै नायनो हागोन नोंखाय सानदोंब्ला थाब बायो आं बिदिखौ हाबाबो लानो हाया गाननाय जोमनायबो होनो हाया फैसा थाखाबो होनो हाया बिबाबो गारि मटरबो गैजाया बायो आं बिदिखौ बेखिनिखौनो होनो हायाबा फिउचाराव माबायदि जाहोगोन नोंलाय आंनो बिदि हौवाखौ नाङा ब्रेकआप दिनैनिफ्राय हाबानि डेटल' केन्सेल जाला बे बाराव अराय समनि थाखाय आंनि मोजां मोननाय अनजालियानो आंनि बिखानिफ्राय बिरग'लांबाय दिल लेट जाबाय आयो मानोथो एथ' इमारजेन्सि लेंहरामोन आंनो दायो 4,000 फैसा नांगौ जादोंमोन दख'ना बायनो 4,000 बेबो दिनैनो नांगौ आं बहा मोननांगौ इमारजेन्सिलाय आयो बे 4,000 फैसाखौनो हरनो हालिया आरो नोङो फैसायानो गैया बिफायाबो हरनो हायाखै दामानि 4,000खौनो हरनो हाया जाबायनो थावखौनो सोनो हायाखै बर्थमान सासे लोगोनावसो लाथ'दों आङो बेजोंसो गारि थाव सोनानै सालायगासिनो दं आङो हाबाबो लानो हाया फैसाबो होनो हाया बिदिबा बोरै जानांगौ हा मानोथो नांगौमोन 4,000 गाहाम दख'नायानो गैला आंहा नोंनाव मोनगोन साननानै दख'ना अर्डार खालामदोंमोन आरो मबाइलाव अनलाइनाव अनलाइननि दख'ना दा केन्सेल खालामफिनदोलै आंनाव दा गैथ'वाना हरनो हानाय नङा आङो नोंनाबाथाय खालि केन्सेल नोङो हाबाबो लानो हाया फैसाबो होनो हाया दिनैनिफ्राय आं नोंजों ब्रेकआपसै जेबो सोमोन्दो गैला बाय बरिया आंबो माला गारनानै थाङो माला ब्रेकआप खालामलाङो बेखौसो नेनानै दंमोन आं कार सालायग्रा मानसिनावखि 4,000 फैसा थाया जायो তুমি ওইদিকে গেল আমি ওইদিকে গেল গুড বাই